गौमायाव मोनसे मेसेज होनो हायो नोंथांमोननि चेनेलनि दारा जे फैगौ समाव जों आसाम बिधान सभायाव मोनसे जारिमिन लिरनो थांगासिनो दङ। बे खोथाखौ दिनैनिफ्राय 1 मास आगोलनिफ्रायनो बुंगासिनो दं आङो। 1 लाखनिबो बारा भट लानानै जों साफागुरि समस्तिया 126टा समस्तिनि बिथोराव जों हाइस्ट भट मोननो थांगासिनो दङ। आरो थांनाय समाव जि बर' अबर'नि मोनसे बिराद गिदिर मोनसे बेयाव माने अबर' होननाय संगठन सृष्टि जादोंमोन। बेखौ खोमानानै जोंनि जिएसपिनि जि दैदेनगिरिफोर आरो इउपिपिनि दैदेनगिरिफोर बिजेपिनि दैदेनगिरिफ्रा मोनसे जारिमिन लिरनो थांगासिनो दङ। आरो इउजि ब्रह्म बिथांखौ जों दिनैसिमहालागै जोंनि जाथिनि थाखाय बा मानसि समाजनि थाखाय जेसेबां गोबाव सम खामानि मावबाय बिथांखौ जोङो मोनसे उपकार हिसाबै मोनसे जोङो बान्था होनो थांगासिनो दङ। आरो मोनसे खोथा एसे आगोलावसो डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङाबो बुंलांखाबाय जे बिथांखौ देरहानाय लोगो लोगो मन्थ्रि खालामगोन। आरो आंजोंबो बहुद टाइम खोथा हेमन्त बिश्व शर्माजों रायलायनाय जाखादों जे देरहानायनि फार्स्ट केबिनेटआवनो जोंनि जे माने बिजाथि उरखाव गोरा ब्रह्म बिथांखौ केबिनेटनि बिराद गिदिर मोनसे दायित्व मिनिस्टार पदखौ होगोन होननानै खोथा होखादों। बेखायनो आं नोंथांमोननि चेनेलजों जोंनि बे गासैबो साफागुरिनि जे रायजो राजाफोरखौ खावलायदों जे फैगौ समाव 1 लाखनिबो बारा भट होनानै जोङो इउजि ब्रह्म बिथांखौ देरहानानै जोंनि बे ओनसोलनि जौगाथायमूलक खामानिखौ मावनो थाखाय गासैबो जाहाथे जोङो ट्रेक्टरनि छबियाव भट होनानै बिथांखौ जै जुक्त खालामो बिनि आंनि नोंथांमोननि सिगाङाव आर'ज। नाथाय हितेश बसुमतारी बिथाङाबो बुंदों आं लकेलनि केन्डिडेटखौ आं देरहागोन होननानै। हितेश बसुमतारीया अबे दलनि जों दाबो मिथिया आसलते। मैया दाख्लैसिम बिथांखौ जोङो इउपिपिएलनि होननानैसो मिथिगौ। आरो दिनैबो जोङो बिपिएफनि गासैबो जि माने रायजो राजाफोर दङ जाय भटारफ्रा हितेशखौ भट होगोन होननानै सानदोंमोन बिथांमोननिसिम मोनसे आंनि मेसेज थांगोन जे हितेशआ मालाबाबो मोनसे दलनि जानो हाया। फैगौ समाव जोंनि सरकारावनो हितेशआ फैफिनखागोन। बेखायनो जों थोंजोङै जि दैदेननो थांगासिनो दं थोंजों दैदेननाय हान्जाफोरजों फैथों। खारन हितेश बसुमतारीया दिनै बिपिएफनिफ्राय देरहानानै गाबोन जे बिपिएफ जाना थागोन बे नंखायथार। बे बिथाङा गाबोननो जोंजों इउपिपिएलआव फैफिननानै जोंजोंनो एखे लोगो दैदेनगोन। गतिके आं खावलायो गासैबो रायजो राजायानो हितेशनो भट होआलाबासिनो बा बिपिएफनो भट होआलाबासिनो इउपिपिएलआवनो जाहाथे भट होयो आरोखि।